इउपिपिएल हान्जाया बैसागुआथ' रंजाबायानो जोङो 4 तारिखनि उनावहाय आरो जों रंजाबावगोन गतिके डाबल बैसागु जागोन स्पष्ट एबारहाय जे जों 10टानिफ्राय 12टा बिजाथिखौ जों देरहाहोनो हागोन खारन जोङो रायजो राजाफोरनि गेजेराव थानानै जों खामानिखौ मावदों निश्चय बेहाय रोखा इउपिपिएल हान्जाया बैसागुआथ' रंजाबायानो जों आगोलावबो बुंदोंमोन मा बिसायख'थिनि उनाव बैसागु फैबाय बैसागुखौ जों रंजाबाय जोङो 4 तारिखआव मोनसे आरो गोदान मोनसे खौरां फैबावगोन बेबो रंजानायनि खौराङानो जागोन गतिके जोङो 4 तारिखनि उनावहाय आरो जों रंजाबावगोन गतिके डाबल बैसागु जागोन दा जोङो नैबे बिसायख'थिनि जे रिजाल्ट बे इउपिपिएलनि थाखाय खोब मोजाङानो जागोन जोंना गासै 18 जन बेक्तिखौ जोङो जोंनि हान्जानिफ्राय बिजाथि महरै दैखांदोंमोन बेनि गेजेराव जों बरसला समस्तियाबो मोनसे आरो जों मिजिंथिदों बरसला समस्तियाव जों देरहागोन आरो जोङो स्पष्ट एबारहाय जे जों 10टानिफ्राय 12टा बिजाथिखौ जों देरहाहोनो हागोन खारन जोङो रायजो राजाफोरनि गेजेराव थानानै जों खामानिखौ मावदों रायजो राजानि बाथ्राफोरखौ जों मिथियो रायजो राजाफोरखौ जोंखौ अननायखौ जों मिथिदों बे बाथ्राखौ नोजोर होनानै जों बुंनो हायो जे 10टानिफ्राय 12टा जों देरहासार जागोन माखासे खौरां बिजोंफोर नुनो मोनो जे एगजेक्टिभ हिसाबै नोंथांमोननि लोगो सानैल' मानसि बिजाथि देरहागोन बिसोरबोथ' रायजो राजा नङा गोबां एजेन्सिफ्रा गोबां गावसिनि बाथ्राखौ बुङो बिसोरथ' रायजो राजा नङाना भट होग्राफोर रायजो राजासो आरो जों पार्टि हिसाबै जोंनि वार्कारफोर बुथ कमिटि प्राइमारि कमिटि गासिबो रायजोजों थानानै जों खामानिखौ मावो गतिके बबे गामिनि रायजो राजाफ्रा जोंखौ अनदों अनाखै बेखौ जों मोजाङै मिथिगौ बिथांमोनाथ' मोनसे अंकजोंसो एसेस खालामो बेखायनो जोङो डाइरेक्ट रायजो राजाफोरजों थानाय जिथु खामानिखौ मावदों गतिके जोङो रायजो राजानि बाथ्राखौ जों मोजाङै मिथिगौ आरो बेखौनो जोङो सोमोन्दो लाखिनानै बाथ्राखौ जों बुंदों रोखायै जे रायजो राजाखौ लानानै जिहेतु जोङो भटखौ गेलेदों रायजो राजाफ्रासो भटखौ होदों गतिके बे बाथ्राखौ लानानै जों बुंबाय थादोंमोन इउपिपिएलखौ अनदों रायजो राजाफ्रा आरो अननायनि बेवहाय खारन दङ गोबाङानो खारन जोङो नुदों बेवहाय आसामाव दिसपुराव इउपिपिएलखौ दोरखार जादों बड'लेण्ड ओनसोलाव आरो इउपिपिएलखौ दोरखार जादों बे बाथ्राखौ बयबो बुंसोदों आरो जोङो नुबाय मा भट होनायावबो बयबो बाहागो लादों मोजाङैनो बे बाथ्राखौ नोजोर होनानै जों बुंनो हायो इउपिपिएलआ एबार मोजाङैनो जों देरहासार जागोन आंथ' साना जे बेवहाय सोरबा सासे मोनसे राजनिति हान्जाया हारसिङै सरकार दानो हागोन ना कंग्रेसआनो दानो हागोन ना बिजेपिआनो दानो हागोन खुनु पार्टिया हारसिं रावबो सरकार दानो हानाय नङा ओंखायनो जों बुंबाय थादों मा जोंनि इउपिपिएल हान्जाया खुनु पार्टिजों गैया जों हारसिङैनो दं बेवहाय 10 जननिफ्राय 12 जन जोंनि एमएलए लानानै सोर सरकार दागोन जों बेखौसो जोङो नोजोर होनानै जोंनि थांखि बायदियै रायजो राजानि थांखि बायदियै जोङो सरकार दानायाव जोङो सिन्थाखौ खालामगोन